Hello logofer, good morning to you logofer. Nontamoni थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। दा नोंथांमोना माने थाम्बनेलाव नायनानै जे एसेबाबो हमनो हादों जानो हागौ आं जायनि माने भिडिअखौ बानायदों। थ' लोगोफोर जोंनिनो मानव गिदिर माबा प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथां नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो। थ' लोगोफोर जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि माने लिडारफ्रा बेफोरबायदि गावजों गाव नारा नाथा जाबाय थायोबा बिसोरनि जे आखान्थिफोर माफोर बिसोरनि फलोवर्सफोर अब्ला बिसोरो माबायदि दावराव दावसि खालामगोन गामिफ्राव माफ्राव दा बहुद गावजों गाव दावराव दावसि आरोना लोगोफोर पार्टिखौ लानानै आरोना जोंनि मानसिफ्रा दाबो माने पार्टियाव मा दं बेखौ साननानै सानजोबनो हाया नंगौना नङा लोगोफोर। थ' पलिटिकेलनि मेन माबायानो जाहैबाय बेनो जे बोरै राजा जानो हागोन बोरै माबा जानो हागोन चिफ जानो हागोन नै बिदिल' आरोखि ना पलिटिकेल होननो थाङोबा बियो थगायनानैबाबो सौसिलांगोन आरोना आरो जायानो बांसिन सोलो बाहायनो हागोन दिमाग बाहायनो हागोन नैबे मानसियानो देरहालांगोन आरोना नै बेफोरबायदि आरोना माने बखिनानैबाबो गाज्रि गाज्रि बायदिसिना बखिलायनानैबाबो बिसोरो माने गावजों गाव बेफोरबायदि दावराव दावसि जालांना दावहा जालांनानै बेफोरबायदिनो माने लास्टआव मा जागोन थाङै थुङै माने गादासिनसो जाहैयो आरोना नै बेफोरबायदि। थ' बेखायनो जोंनि मानसिफ्रा माने गामि ओनसोलनि मानसिफोर जे जायगानि जायफ्रानाखि जे इसिबां मानि डेभेलप गैयि जायगाफोरनि मानसिफोर थ' जोंबो बुजिनांगौसै आरोना जोंबो जाम्बा जानानै थानो नांला माने एसे लिडारफोरखौ सोरबायदिया साबसिन जागोन नैबेखौ नायनानैसो जोङो माने बिथांमोनखौ सेलेक्ट खालामनांगौ आरोना। थ' आंनिफ्राय बेनो आरोना लोगोफोर दा दुखु मोनो आरोना लोगोफोर बेफोरबायदि माने जोंनि गिदिर गिदिर लिडारफोरानो बेफोरबायदि गावजों गाव दावराव दावसि बा बुलाय सुलाय बा बै गामि ओनसोलनि मानसिफोर माफोर बिसोरबायदिया मा जाबावगोन नंगौना नङा लोगोफोर। थ' ओरैबायदि माने पलिटिक्सखौ मा होनबावनो आं लोगोफोर बुंबाबो जाया बुङाबाबो जाया नै बेफोरबायदि आरोखि ना। थ' दिनै आं माने दुखु मोननानै माने भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर नोंथांमोननि थाखाय ससे भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना। थ' नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा लोगोफोर जे आं दिनै बुंनांगौ जानानै बुंना फैदों। थ' लोगोफोर बेफोरबायदि जाबाय थायोबा जोंनि बर' हारिया गावजों गाव जोबलायलांगोन नंगौना नङा। थ' नैबे माबायाव स्टेजाव फैबाय आरोना जोंनि बर' हारिफ्रा गावजों गाव बेफोरबायदिनो जोबलायलांसिगोन आरोना नैबेफोरबायदि थेवबो बड'लेण्डखौ मोननाय नङा आरोना। थ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर। थ' आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माने मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामहर लोगोफोर अब्लासो आं मिथिगोन। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय।